Yani batı kavgının sıkı salah गोसोथोनाय थाखानानै सिंगेल होननानै बुंना लायो साला बेलेग सिख्ला सेंग्राफोरजों थाखानानै नोंसोर लाइन मानबावो नोंसोरखौ नैबेजों ओरै गावगोन आं नोंसोरखौ ओरै गावगोन आं साला नै नायनांगौखा रुखागोन आं नोंसोरनि मेगन थाइनैखौ बर'खागोन आं ओरै गावखागोन आं साला नै नायनांगौखा ओरै गावखागोन आं बिदियो नैखौ रागा फोजोंना नोंसोर साला आं गोसोखौ नायनो फैगोन नोंसोरो गावमानांगौ नोंसिनि सामला दे साला नोंसिनि सामला दे गावनां गम मोनाखै आं सोर बड'लेण्डनि आइजोसो आं क्या बात है सर क्या बात है सर क्या बात ये बात जाथों माथों खेदों नङा होखागोन नों हाय सानदों नोंहा गावनो हाय सानदों बे मेगन थाइनाया सामला दे बिदि साला गोदान सिख्ला नागिरग्रा साला नोंसोरो गोदान सिंगेल होननानै नोंसोरो साला फसबाय थायो धेमालि नङा आं ओरैनो खालामाखै गावमारगोन आं खाथि मोनबा नोंसोरखौ